लाइथांजाक 19 नभेम्बर शान्ति बाजार बखाक्सतेनि पतिकसरा मुरासिं पाराओ मुरासिं हुकुमु हदातेर पान्दानो कभारेज खायै नव किफिलफुरो लामाओ आचुमसा सामुं सित्रा खाइनाय रकबाय चप्र जाखा चुमुई टिभिनि एडिटर इन चीफ मोजां सुजित त्रिपुरा कक्तमाओ साइमानखा सामुं सित्रा तांनाय रकबाय मिडियानि सिनिमुं रुमानि यागल चप्र जाखा हनै पाइथागो गाना गिनिनि बरक रक फाइखे खारि थांबायखा आसामुं सित्रा एबा चप्र नायरक कक्ति सालो मनपाथर आउटपोस्ट कायसा एफआईआर खलाइजाखा सुजित त्रिपुरानि बखाक्तै अबनि यागल आउटपोस्ट इनचार्ज साखा ब अबनो साकथारिउइनो नायकल नायहनै डिडि रिपोर्ट चुमुई टिभि थांनाय 19 तारिखनि हर पतिश्री मोरासिंपाला जेटा बिचन्द्र मनु शान्तिर बाजार साउथ त्रिपुरा साब डिविजनाव खबजागो तो ओ जगह जों साइमानो मोरासिंनि हदा हुकुमतेर जतनसे कतर तेर साउथ त्रिपुरानि बिसिङाव सो ओ जगह सिनि टीटीएडीसी सीएम पूर्णचंद्र जमातिया ओ जगहनि एमएलए तारपरे एमडीसी बरक जतना इनविटेशन खालाय आं चुमुई टिभिनि एडिटर एंड चीफ सुजित त्रिपुरा ओ जगह प्रोग्राम कवरेज खालायमानि सो प्रोग्राम कवरेज खालायमानि आगोलाव किसा जरानि परे ओ जगह आनी डिउटी पाई जों किसा मेला रक बेरायना बागै बा दल रक बाक्सा ओ जगह किसा टंका फैमिली मेम्बर बाय सो नग किफिलफुरक सामुं रपाय नग किफिलफुरक खरक थाम बरंना मोखां नुखि सिनि माननाय आनी लगे जारा तंनाय बरबो मोखां नुखि सिनि माननाय हयतोबो बरनि मुं ताबो माइ आमी तंखा किन्तु जों बरंनो चाइतुगै दङ रुतुगैति खायनानि बागै बरंनि फेस नुखि जों काहामखेनो सिनिनाय सो आबनि बागै आसमसा बरकानो उपलब्धि फायै चप्रबना चेंगो बरकानो सुंगो नु मीडिया दा हनो या नु मीडिया दे खुनमानि लगबायना बरकानो बुना चेंगो अलरेडी आनी बुकुंति अनेक थै थांका बुकुं अलरेडी देराखा यां खुरसिराव फाटि बायजा 19 तारिख अमाने परे आं आईजीएम थाङै ओ जगह डॉक्टर रक नायजामानि परे ताबो किसा हेल्प काहाम सो तिनी मन पाथर ओ जगह आउटपोस्ट फाइ बरंनि मुक्ति बा आबहाय आनी शिकागो एटाक अमानि तुयै कायसा एफआईआर खायका ओ जगह आउटपोस्टनि ओसिरकबो हेल्प खायखा बा बरक आबनो चाइतंनाय हनि ककरिखा बरक अनेक हेल्पफुली सापोर्ट खालायनो बरक आबनो नायकुंनाय हनिबो ककरिखा सो आबनो जे आबहायके सामुं सित्रा तांनाय रक आं आबनो कयना मुजुंनाय जों जारा कक्तमा थुमनाय रक बा जारा मीडिया जों खरकसा तिप्रासा ततैते खरकसा तिप्रासानो आतिखे चप्रब लायमानि आं साइमिया नरक तामनि बाय चप्रब खाना आनी शिकागो आनी तामो चाया तंखाना कारण जों जे जागा थानसानि कक सालायलाय तंलायो आं ओ मीडिया फील्ड तिनी 4-5 बछर आबहायके सामुं तांनि दङ आबनानि लाइफनि फार्स्ट टाइम आबहायके एटाक खालायजागना नांखा आबहाय जरा आं तै नुबियोखौ हनि आं खाख्लाय ओंके जे जागा जों थानसानि कक सालाय दङ गुबुननि दफानि बरक बैया ओ चप्रबनाय खरकथामबो निजिनि तिप्रासानो ओंके तिप्रासा ततै तिप्रासा रंना आतिखे चप्रब लायमानि बिसिंति बा चप्रब लायखे जिनि दफा बाहायके थानसांनाय ता बाहायके कुजो कानाय आबना नरकनो सोंनानै मुसुंनाय नरकखौनो नुबि तंखानानै ओ भिडिअ नरकनां आबोबो सोंना मुसुंनाय दं जों जतन साइमोन फुंगो नगनि सिमि नखरके तैसा दिफुरा कयटा सिमि नग किफिलकेबो साइमिया आर रां बुसुं मानचों कायसा मीडिया रक जरा सामुंताने बुसुं जराति रांमान फेकबा नरकनि जों जलनि जरागो मुंसासुं नरक केबो बाय साथक पिथक खालायजाखा साबनो सामुंनां जों मीडिया रक सामुनाव कोनो जगह बाइक एक्सीडेंट अंखा गाड़ी एक्सीडेंट केबो रोमफ्रेक जाखा केबो बाय ड्राग्स मानजाखा बुथार जाखा तामो जे कोनो जरागो साबनो नरक मान जिनि मीडिया न नरक मानो इनके नरक वानसुकदि जों साबनि बागै सामुंतां नरकनि बागैनो सामुंतां के नरकनि बागै सामुंतां थाने तिनि जति आबहायके नरक बायनो जों आबहाय एटाक खालायजांनाय नांखे सो आबो बेलायखनो सिनि थिनां बेलायखनो मनाकमा सिनि थिनां ते सिनि फ्यूचर जरा ओ मीडिया लाइन फाइनानि मुसुई तंनाय स्पेशली सिनि तिप्रासारक बरकबा आबहायके फाइगलाक्स नरकना आबनो कयनाय आनी सिनि जेहेतु मीडिया लाइन जरा सामुं तांनि तंनाय दफानि बागै वानसुई दङ जों सिनि माइंड अनेक ब्रड सो नरकना आबनो कयनाय नरक जति आनी कोनो हामिया सामुं नुबि बा कोनो किच्छु नरक जति सादे गेफाना ओइ तंखा आना फाइ साफायदि आनी जति साया तंखा आं नाकारमुं साननाय न फेकबा नरक आबहायके आनातिके चप्रफा इवन आनी लगे खरक ब्रै तंगिया हंके नरक आना बुथारै फानो आबहाय न नरक टारगेट तंग माने तामनि बागै नरक खालायना नांखा आं आबनो ताकफानो सिमियाखो जामुं सिनानि मुसुबिर दङ हामबाय।